बिटिआर एकर्डआ सोरनि एक्स एनडिपि फोरनि एकर्ड ना आबसुनि एकर्ड जुदि आबसुआ जुदि एकर्ड खालायदोंबा दिनैनि समाव मानो बर' फरायसाफ्रा माने इसेबां जेंना आरो जुदि एक्स एनडिपिनि जुदि एकर्डआ नंगौब्ला मानो दिनै एक्स एनडिपिनि दिनै जेंनाया दिनै बोस्रांजायाखै बिनि दायनिगिरिया सोर बिनि दायनिगिरिया सोर Assam, Dr. Himanta Biswa Sharma ji, and all our fathers, mothers, brothers and sisters. नैबे बुंलांनाय बे इंराजिनि बुंबाय थानाया प्रमद बर' नङा नङा रायजोफोर इंराजिनि बुंदों बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गोजोननाय जासियो नाथाय प्रमद बर'आ गारबोनाय समाव बुंबोदोंमोन आसामनि गुबुन गुबुन अफिसफ्राव आसामनि एसेम्ब्लियाव बर' रावैनो बयबो बुंनो हानाय अधिकारखौ भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जों बुंनो हानाय मोनथायखौ जों मोनबाय जिखुनु जाया टाइमाव सोरबा आसामिस स्पष्ट बुंनो रोङाबा इंराजिनि स्पष्ट बुंनो रोङाब्ला बर' रावैनो आसामनि गुबुन गुबुन अफिसफ्राव बर' रावै बुंनो हानाय अधिकारखौ मोनबाय होननानै नाथाय जों दिनै अधिकारखौ मोनदों मोनाखै नाथाय जों दिनै आसामनि गुबुन गुबुन अफिसाव थाङोब्ला बर' रावै बुङोब्ला रावबो रेसपन्सखौनो होआ रावबो रेसपन्सखौनो होआ आसाम एसेम्ब्लियाव दिनै सोर बर' एमएलएआ बर'नि जोबजासिम स्पिच होयो सोर दिनै मिनिस्टारा बर'नि मिनिस्टारा दिनै आसाम एसेम्ब्लियाव जोबजासिम बर' रावै बुङो फार्स्टनि दिनैनि बे आसाम एसेम्ब्लियाव मानगोनां हाउसनि बयखौबो आं खुलुमबाय बेबायदि बाथ्राखौल'सो फंनैसो बुङो फार्स्टनिफ्राय जोबजासिम बर' रावखौ एसेम्ब्लियाव बेबायदि माखासे ट्रेन्सलेट खालायो होननानै जों बुंबाय थानाय जों खोनायो नाथाय जोंनि बर' एमएलए जोंनि बर' मिनिस्टारा आसाम एसेम्ब्लियाव जोबजासिम स्पिचखौनो माथो दिनैसिम होफेरा आरो मोनफ्रोमबो आसामनि अफिसफोराव सोरबा जोंनि स्पष्ट आसामिस रोङै इंराजि रोङै मानसिफ्रा गुबुन गुबुन आसामनि अफिसफोराव थाङोबा माथो जेबो रेसपन्सखौनो होआ दिनैनि समाव जों नुदों बिटिसि सेक्रेटारि अफिसाव फंबैसे प्रमद बर'आ बर' रावै खोथा बुङो मैयानि थांनाय समाव जेरैबायदि इंराजिनि बाथ्रा बुंगासिनो दं नाथाय इंराजिनि बुंदों बेखौ आं रेसपन्स होयो नाथाय प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिसिनि सिङाव बर' रावानो अरायसम जाथों मोनफ्रोमबो बिटिसि सेक्रेटारि अफिसाव जिखुनु जाया टाइमाव बर' रावखौ बांसिनै बुंनाय जाथों आरो बिटिसिनि सिङाव जेसेबां दं बर' रावा बांसिनै 90% बुंनाय जाथों 10%आ जेनेरेल जाथों होननानै माखासे खोथा बुंबोदोंमोन दिनैनि समावबो माखासे खोथाफोरखौ जोङो मोजाङै बिजिरोबा मोनफ्रोमबो आसामिस मिडियाफ्राव प्रमद बर'आ बर' रावै फंसेबो बुंनाय जों खोनाफेराखै फंसेबो बुंनाय खोनाफेराखै सोरांबानो बर' मिडियाफ्राव आसामिसै बुंनाय राव गावनि बर' मिडियाफोरनि खाथियावनो बर' राव बुंनो लाजियो प्रमद बर'आ गावनि माखासे बर' बिमानि रावखौ दिनै आसामिस मिडियाफ्राव फंसेबो बुङा बर' मिडियाफोरनि खाथियावबो आसामिसै बुंनानैसो दिनै माखासे खोथाफोरखौ बियो बुंबोयो जोंनि बर' रावखौ प्रमद बर'आ बुंनो लाजियो नामा আলফা এনডিবি আগত কথা পাতা কেনেকুৱা এই উগ্ৰবাদী জীৱন তেওঁলোকে কেনেকৈ পাছ কৰিলে কিহৰ কাৰণে কৰিলে কি লাভ হয় কি লছ হয় বিশ্বজিৎ সারা मोजां खोथाखौनो बुंबोदोंमोन गारबोनाय समफ्राव मोजां खोथाखौनो बुंबोदोंमोन आलफा एनडिबि बिथांमोना हाग्राबारियाव थानानै मानि थाखाय हाथियार हमनानै मानि थाखाय सोमावसारदों बेफोरनि खोथाखौ बिश्वजित सारा बुंदों नाथाय मा लाब जादों मा लाब जायाखै आलफानिखौ जों स्पष्ट जों बुंनो रोङाबाबो बर'नि एनडिबिनि सोमावसारनाय टाइमाव बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायनि थाखाय एनडिबि आफादा जोनोम जानो गोनां जादों हाथाय बाजाराव बर'फ्रा थांनो हाया कलेजफ्राव गावनि ड्रेस गाननानै थांनो हाया बर' रावै बाथ्रा बुंनो हाया बर' होनबानो होसोजानाय गारि गुरा गाखोनो हाया बेफोरनि थाखाय एनडिबिआ सोमावसारनो गोनां जादों बेफोरबायदि माखासे जारिमिनफोरखौ मोजां गाज्रि सावरायनो थाखाय गुबुन गुबुन बर' लिडारफ्रा एक्स एनडिबि होनना बुंबानो माखासे मुगैनाय बायदि दिनैनि समाव माखासे बर' लिडारफ्रा एक्स एनडिबिनि होननानै सिनायथि लायोबानो सैमा फाग्लाफोरखौ जेरै अरजानो गियो थिग बेबायदि
बर' लिडारफ्रा दिनैनि समाव गियो। मानो गियो? नाथाय बर' हारिनि थाखाय जुदि गुबुन गुबुन हादराव थानानै हाग्रा बंग्रा थानानै हारिनि थाखाय सोमावसारबाय, गुबुन हारिया बर' हारिखौ गिख्रंनानै बर'फोरनि माखासे मोन्थायखौ दिनै एसेबाबो एनडिएफबिनि थाखाय होनो गोनां जाबाय। बेफोरनि थाखाय दिनै मोजां गाज्रि सावरायनांगौ खोथाफ्रा नंगौ। मानि थाखाय सोमावसारदोंमोन, गुबुन गुबुन हाग्रा बंग्रायाव थानानै मा जादों मा लोंदों, मानि थाखाय गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गुबुन गुबुन हादराव थानो गोनां जादों, जोबथेसालियाव थानो गोनां जादों, नंगौ बिश्वजित सारनि बुंनाया नंगौ। माखासे समफ्राव मिलायोबा लोगो हमलायनानै सावरायनांगौ। नाथाय जों बर' दैदेनगिरिफोरखौ नुयो एक्स एनडिएफबि होनबानो मानो फैखोलै आंनि न'आव, एक्स एनडिएफबिफ्रा जोंनि अफिसाव मानो फैखोलै, सैमा फाग्लाफोर बायदि जोंनि बर' लिडारफ्रा एक्स एनडिएफबिफोरखौ साननानै लायो। एनडीपी नेशनल डेमोक्रेटिक फ्रंट ऑफ बोडोलैंड, उसके साथ अभी तक समस्या समाधान नहीं हुआ है, आज से ज्यादा बढ़ गया। एक्सट्रीमिस्ट एक के बाद दूसरी तीसरी ग्रुप में स्प्लिट होते जा रहा है। एनडीपी पहले एक था, नेशनल डेमोक्रेटिक फ्रंट ऑफ बोडोलैंड, लेकिन आज ये 3 ग्रुप में माने बांटा गया। तो मैं सोच नंगौ बिश्वजित सार बुंनाय खोथाया गासैबो सैथो। मोनफ्रोमबो खोथाया दिनैसिम एनडिएफबिनि जि सरकारजों सावरायनाय टक दिनै जोबथेसालियाव थानांदों, दिनै उदां जायाखै, दिनै केसनि सायाव दिनै मोनफ्रोमबो खोथाया दिनै स्पष्ट जायाखै। जायफोर एक्स एनडिएफबिफ्रा सोमावसारनायनि दिनै बेसेबांबा सम हारिनि थाखाय हाग्राबारियाव गुबुन गुबुन हादराव थानानै दिनै गावनि न'थियाव फैनानै गावनि न' गंसेबो गैया, ओंखाम ओंख्रि संनो थाखाय दिनै मोजां साराय दोबसि गैया, अब्ला दिनै मोनफ्रोमबो जेंना, जायफोर गोथाङै थांनानै दं बेफोरबो जेंना, जायफोर केस गोनां बेफोरनिबो जेंना, जोबथेसालियाव थाग्राफोरनि जेंना, मुंख्लंफोरनि जेंना दिनैसिम स्पष्ट जायाखै। नंगौ गासैबो खोथाया दिनै स्पष्ट जायाखै। सावरायनांगौ आरो सावरायनानै दिनै समाधानखौ खालामनो हायाखै। दिनैनि समाव जुदि जों स्पष्ट बुङोब्ला गिबि जों बुंनांगोन डिआर नाब्लानि दैदेननायाव मोनसे हान्जा थांबाय, बिटिआर एकर्डनि दारै जेबो समाधानानो जायासै आरो बे बिटिआर एकर्डनि उनाव दिनै एनएलएफबि आफादा जोनोम जाबाय। नंगौ आफादाथ' दिनै जोबस्रांनो हायाखै। दिनै बर' समाजनि गेजेराव बा बर' माहारिनि गेजेराव दिनै जायफोर सोमावसारनाय केस वारेन्ट जोबथेसालियाव थानाय जायफोर थांनानै दं, गुबुन गुबुन हादराव थानानै गुबुन गुबुन जायगायाव थानानै दिनै गावनि न'थियाव फैनानै दिनै न' गंसे मोजां गैया, गावनि न'आव ओंखाम ओंख्रि संनानै जानो थाखाय मोजां बुस्थु गैया, बेफोरनि थाखाय दिनै बेसेबां हांमा सुरै थानो गोनां जाखो। लोगोसे आं दिनैनि समाव आं फोरमायो, नंगौ बिश्वजित सारनि बुंनाया गासैबो खोथाया सैथो। एनडिएफबिनि समस्याखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि उनाव दिनै समस्याया जोबासै आरो दिनै एनएलएफबि आफादा जोनोम जानानै दिनै सरकारजों दिनै 6 फायाराव दं। दिनै सरकारा जेबो गुरुत्तखौनो लायाखै। नंगौ बेफोरबायदिखौ जुदि गुरुत्त लायोबा सावरायोब्ला दिनै सोरबा वारेन्टनो सोरबा जोबथेसालियाव थानायनो बर' रायजो राजाफोरनि समस्याया दिनै भारत सरकार आसाम सरकारा जुदि गुरुत्त लायोब्ला जोंनि बर'फोरनि समस्याया एसेबाबो समाधान जानांगोन। मोनफ्रोमबो समस्याखौ दिनै भारत सरकार आसाम सरकारा समाधान खालामनो गोसो गैया। बिनि थाखाय बिश्वजित सार बुंनाय खोथाया गासैबो सैथो आरो आं दिनै जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं बुङो, जुदि एनडिएफबिखौ लानानै जुदि बिटिआर एकर्डआ जादोंब्ला गिबि जायफोर गुबुन गुबुन हादराव थानानै गुबुन गुबुन हाग्रायाव थानानै दिनै गावनि न'थियाव गावनि गामियाव फैनानै दिनै न' गंसे मोजां लुनो थाखाय सोर नाहरनांगोन, जायफोर बिटिआर सरकारनि इउपिपिएल सरकाराव प्रमद बर', फेरेंगा, गबिन्द गुबुन गुबुन हादराव थानानै गुबुन गुबुन हाग्रा बंग्रा थानानै जायफोर एक्स एनडिएफबिफ्रा गावनि गामियाव गावनि न'थियाव बिथाङा न' गंसे लुनानै लानो हादोंना हायाखै, बेखौ सोरबा उदिस लादोंना? रावबो उदिस लायाखै। जायफोर थांनानै दं बिथाङा सोमावसारनाय टाइमाव केसफोर दंमोन नामा? सोरबाफोर मालाबा समाव गुलि नांजानाय सोरबा मावनानै जानो हायाखै नामा? बेफोरखौ दिनैसिम रावबो खबर लाया। जायफोर जोबथेसालियाव थानाय बेफोरखौ दिनै उदां जादोंना जायाखै, दिनै बेफोरखौ जोबस्रांनायनि उनावसो दिनै माखासे खामानिखौ स्टेप खै बोसोर लायो। माखासे गुबुन गुबुन खामानिखौ मावलांनांगौमोन। जुदि एक्स एनडिएफबिनि दारै बा एनडिएफबिनि
एकर्डआ जुदि नंमारगौब्ला गिबि एनडिएफबिनि जेंनाखौ फोजोबग्रोनांगोन। जेंनाखौ फोजोबग्रोनांगोन जोंबो बुजियो। हारिनि सोमावसारनायाव सोरबाया जोबथेसालियाव थानो गोनां जायो, सोरबाया थैनो गोनां जायो, सोरबाया बेबायदि न'खरा आलाय सिलाय जानो गोनां जायो। नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा बुजिनांगौ आबसुनि सोमावसारनायनि थाखाय बर' हारिया थांनानै दं, बिएलटिनि सोमावसारनायनि थाखाय बर' हारिया थांनानै दं, एक्स एनडिएफबिनि दारै सोमावसारनायनि थाखाय दिनै थांनानै दं। बेफोरखौ जुदि जोंनि बर' लिडारफ्रा बुजियोब्ला, जुदि नंथारगौब्ला बिटिआर एकर्डआ जुदि एक्स एनडिएफबिनि दारै जुदि एकर्डआ जादोंब्ला एक्स एनडिएफबिनि जेंनाखौ फोजोबग्रोनांगोन। आरो जुदि एक्स एनडिएफबिनि बिटिआर एकर्डआ नङाब्ला आबसुनि जुदि एकर्डसोब्ला अब्ला आबसुखौ नायगोर, बुंना हो स्पष्ट प्रमद बर'आ बिटिआर एकर्डआ एक्स एनडिएफबिनि एकर्ड नङा, आबसुनि एकर्डसो। बेखौबो आं गनायगोन। जुदि आबसुनि एकर्डबा बा आबसुआ एकर्डखौ खालायदोंबा दिनै बर' फरायसाफ्रा मानो थाखाय दिनै जेंना, बर' मिडियामनि दिनै माने जेंना, जुदि आबसुआ जुदि सैथो एकर्ड खालायदोंबा मानो दिनै बोसोरथाम रानिंआवनो दिनै बर' फरायसाफोरनि बर' माखासे मिडियामफोरनि दिनै जेंना दिनैसिम मानो सुस्रांजायाखै? मानो सुस्रांजायाखै? एनडिएफबिनि एकर्डआ जुदि नङाबा, एनडिएफबिनि एकर्डआ जुदि नंगौब्ला एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ नायगोर, केसवारेन जोबथेसालियाव थानाय मुंख्लंफोर जायफोर थांनानै दं बिथांमोना मा जादों मा लोंदों, न' गंसे लुनानै लानो हागोन ना हायाखै, बेफोरखौ गबिन्द बसुमतारी, प्रमद बर' फेरेंगा बेफोरखौ बेराय नाय। नाथाय सिदा सिदि जुदि बुंनानै लायोबा प्रमद बर'आ एक्स एनडिएफबिनि एकर्ड नङामोन, आबसुनिसो एकर्डमोन बिदि बुङोब्ला स्पष्ट जायो। गनायबाय जों आबसुनि एकर्ड, आबसुनि एकर्डबा दिनै बर' फरायसाफ्रा मानो दिनै जेंना, मोनफ्रोमबो दिनै बर' रावनि जेंना, दिनै मोनफ्रोमबो दिनै बर'फोरनि मोन्थाया दिनै माने जेंना जादों। माने जेंना जादों? लाजिनो सोलों प्रमद बर'। प्रब्लेमটো হ'ল যে গুণগত শিক্ষা দিব পৰা নাই অসম চৰকাৰে। আৰু বেছিদিন শিক্ষামন্ত্ৰী হৈছে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা, আৰু সেই দক্ষ শিক্ষামন্ত্ৰীজনৰ দিনত অসমৰ শিক্ষা ব্যৱস্থা ভাগি ছিগি শেষ হৈ গৈছে। এইটো লুকুৱাবৰ কাৰণে उखिल गगৈ बुंनाया गासिबो खोथाया सैथो। आसामनि शिक्षामन्त्रिया सोर बांसिन जादों? हेमन्त। हेमन्तनि गोसोआ माबायदि? कंग्रेसनि समाव माबायदि गोसोआ? दिनै बे बिजेपि सरकारनि दिनै गोसोआ माबायदि? स्पष्ट बांसिनै आसामाव जादों होनना बुंबा हेमन्त। बिथांनि गोसोआनो दिनै साफा नङा अब्ला दिनै फरायसाफोरनि जेंनाखौ बोरै मोनथिनो? जोंनि दिनै बर' रावखौ दिनै बिथाङा मालाबा मोजां मोनखाया आरो जोंनि बर' मिडियामखौ माबोरै फोथैनो हागोन बेखौ मालाबाबो बिनि गोसोआव सानबाय थाखायो। आरो दिनै गावसिनि आसामिसफोरनि दिनै माखासे जौगानांगौ, गावसिनि फरायसाफोरनि जौगानांगौ, बिथाङा दिनै बेसेबां मावनो हादों बेसेबां मावनो हाया दिनै गावसिनि आसामिस छात्रफ्रा दिनै बांसिनै बुजिगोन। जोंहा दिनै आसामिसफोरनि जोंहा नालाबो गैया, गुदिबो गैया, जा बुंनो हानाय जोंहा स्पष्ट जोंहा बिनि रोंगौथिबो गैया। बिनि थाखायनो जों दिनै उखिल गगैनि बुंनाय खोथाखौ जों दिनै एसेबाबो गनायनो हायो। जेब्लानिफ्राय आरो जेब्लासिम आसामाव हिमन्त बिश्व शर्माया शिक्षा मन्त्रि जादों अब्लानिफ्राय बांसिन जेंनाया नुजागासिनो। जेब्लानिफ्राय शिक्षा मन्त्रि जादों अब्लानिफ्राय आसामनि जेंनाया, जेब्लानिफ्राय हेमन्तआ आसामखौ दैदेननो थाखाय आसामनि माखासे फुल पावारखौ लादों हेमन्तआ, अब्लानिफ्राय आसामनि जेंनाया बारानिफ्राय बारा जादों होननानै जों बुंनो हायो। दिनैनि बे समाव आं जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आङो रायजो राजाफोरनि खाथियाव आङो खावलायो। जोंनि बर' माहारिनि गेजेराव दिनै आसामनि स्पिकार एनडिएफबि आल्फा नर्थ इस्टनि माखासे आफादफोरनि सायाव बिथाङा माखासे खोथा बुंबोदोंमोन। दिनैनि समाव बिथाङा एक्स एनडिएफबिफोरनि जेंनाखौ एकर्डनि उनाव दिनै फंसेबो मानो बुंनो हाया। आसामनि दिनै स्पिकार जानानै बिथाङा मोनसे दायित्व लानो हागोन ना हाया? नांगौब्ला जेलाव थानाय जेसेबां आरो गावनो जामिनदार जानानै रन्जन दैमारिखौ बख'नो हागोन ना हाया? आसामनि स्पिकार जानानै नांगौब्ला बिजेपिनि जानानै उदालगुरि समस्तियाव बे एमपिनि खथायावनो रन्जन दैमारिखौ गेलेहोगोन आरो देरहाहोगोनबो। नांगौबा देरहाहोगोनबो, नांगौबा क'क्राझारावनो देरहाहोगोन। बेखौ हागोन ना हाया?
जोंनि आसामनि स्पिकार बिश्वजित सारा देरनाब्ला सारखौ जोबथेसालियाव थाग्राफोरखौ जुदि उदां खालामनो लामा दङब्ला बिजेपि सरकाराव क'क्राझार समस्तिखौ एमपि खथायाव बा उदालगुरि समस्तियाव देरनाब्ला सारखौ एमपि खथायाव बिजेपिनि जानानै जुदि गेलेनानै देरहाहोयोबा गासैबो उदां जागोन, केसा गासैबो जोबगोन। अब्ला जुदि बेबायदि पावारखौ लायोब्ला हागोन ना हाया? नाथाय आं आसा खालामदोंमोन जेब्ला नर्थ इस्टनि माखासे आफादफोरनि सायाव माखासे खोथा बुंबोदोंमोन बिश्वजित सारा, दिनैनि समाव दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दिनै देरनाब्ला सारखौ गनांगौ, जोबथेसालियाव थाग्राफ्रा गनांगौ, एनडिएफबिनि जेंनाफ्रा बोस्रांजानांगौ। दिनै फंसेबो रावखौ दिनै बिश्वजित सारनिफ्राय खोथाखौ जों खोनानो मोना। खोथाखौ जों दिनै फंसेबो खोनानो मोना। आन्दोआव माबाफोर दं नामा सार? आन्दोआव माबाफोर दं नामा? आं दिनैनि समाव आं रिकुवेस्ट खालायो, आसामनि सासे स्पिकार जानानै जुदि दायित्व लानो हायोब्ला नांगौब्ला देरनाब्ला सार जोबथेसालियाव थानाय नांगौबा जेसेबां एक्स एनडिएफबिफ्रा बिजेपि सरकाराव बोसोरबाखौ नांफागोन। गोनां जायोबा हाग्रामायाबो फैफागोन। जोबथेसालियाव थानाय आरो रन्जन दैमारिया जुदि गयोब्ला नांगौबा हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ हान्जायाबो जमा जाफागोन। हागोन ना हाया? हायोब्ला उदां खालाय। नांगौबा हाग्रामानि गादियाव देरनाब्ला सारखौ फज'गोन। देरनाब्ला सारखौ नांगौबा हाग्रामानि गादियाव फज'गोन आरो हाग्रामाया राजि। फैनानै हाग्रामानि गादियाव जिरायनो गोसोबा जिरायनो हागोन, आङो नागारनानै होगोन होननानै बुंनाय दं। नाथाय हाग्रामाया बर' माहारिनि गेजेराव मोजां लिडार नागिरदों। हाग्रामा महिलारि सारा देरनाब्ला सार बायदि सासे बर' लिडार नागिरदों। जेब्ला देरनाब्ला सारा उदां जागोन अब्ला हाग्रामानि सिटखौ हाग्रामाया नागारनो थाखाय राजि। देरनाब्ला सारा गाबोन उदां जायोब्ला, समफोर उदां जायोब्ला हाग्रामा महिलारिया गावनि सिटखौ नागारनो थाखाय देरनाब्ला सारनो राजि। नाथाय मोजां लिडार नागिरदों। हाग्रामा महिलारिनि गादियाव थानानै सोरबा हारिनि साननो रोङै मानसिया जुदि हाग्रामानि गादिखौ लायोबा आरो गाज्रिसिन जागोन होननानै बिनि थाखायनो हाग्रामाया गावनि सिटखौ नागारनो गोसो गैया। बिनि थाखायनो गाबोननो जुदि देरनाब्ला सारा उदां जायोब्ला हाग्रामा महिलारिया गावनि सिटखौ नागारनो थाखाय अरायसम राजि। बेबायदि प्रमद बर' हागोन ना हाया?